खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 5 जुन 2023 बारायजोबबाय समबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आबहावा सानावनो गिथाव बाथाव गुलि गावनाय जाथाय जादों। दिनै आबहावा सानखौ लोब्बा लाखिनानै दंफां फुलि गायनो थांनाय समाव बे जाथाया जादों आरो बे गुलि गावनाय जाथायाव गोबां सुबुङा जोखोम जानायजों लोगोसे सासे सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों। आसाम आरो अरुणाचल सिमनानि धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय पानबारि ओनसोलाव दंफां फुलिखौ गायनो थांनाय समाव सिनाय मोनै दुथां सुबुंनि गुलि गावनायाव सासे सुबुङा जिउ खहा जादों आरो गोबां सुबुङा बे जाथायाव गोब्राब जोखोम जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ, नाथाय दायनिगिरिया सोर बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। लोगोसे बे जाथायखौ लानानै ओनसोल नाङैनो गिखांनाय फोरमायदों। गंसिनजि बर' नख'रफोरा बाथौ धोरोमखौ बजबफिनबाय। लखिमपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय थारामखार गामिनि गासै गंसिनजि बर' नख'रफोरा थांनाय गोलाव बोसोरनिफ्रायनो गुबुन धोरोमखौ बजबदोंमोन, नाथाय जोबथायाव दिनै बर' हारिनि गिबि आरो गुदि धोरोम बाथौ धोरोमखौ बजबफिनबाय। गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय नाम्बर दैग्रुं हाग्रायाव मासे गोरबोआव फिसा थानाय मैदेर फिसाखौ जोनोम होनो नाजानाय समाव अबथिरायै जिउ गोमादों आरो मैदेर फिसाखौ जोनोम होनो हायासै। मैदेर फिसाखौ जोनोम होनो थाखाय नाजाबाय थानाय समावनो बे जाथाया जादों। लोगोसे बे जाथायाव डक्टर आरो हाग्रा बिफाना जाथाय जायगायाव थांनानै हेफाजाब खालामनो थाखाय थांदोंमोन, नाथाय मैदेरखौ रैखा खालामनो हायासै। गिथाव बाथाव दालां बायदों। बिहार रायजोआव गंगा दैमानि सायाव लुफुंजाबाय थानाय गंसे दालांआ हरखाबै नैथि खेबनि थाखाय बायबाय। बे दालांआ बिहार रायजोनि गागारियानिफ्राय बागलुर फारसे थांनाय जागौमोन, अदेबानि कानेक्ट जागौमोन आरो बे दालांआ थांनाय बोसोरावबो गोबां अखा हानायनि जाहोनाव बायदोंमोन, नाथाय आरोबाव नैथि खेब बायफिनबावनाय जाबाय आरो बे दालांखौ थांनाय 2014 मायथाइनि फेब्रुवारि दाननि 2-3 खालाराव अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनाय जादोंमोन। काछार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सिलचर ओनसोलनि काटागास्तालाव पुलिसआ गोख्रों सिग्रोमनानै 2.2 किल'ग्रामनि ड्राग्सजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय सानै ड्राग्स फालांगिरिफोरखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय सानै सुबुंनि मुङा जाबाय फाइजाल लस्कर आरो हाकिमुल बरफुया। सालबारि ब्लक इउपिएल हानजानि आफादगिरि चक्रधर बसुमतारीखौ इउपिएल हानजानिफ्राय बोख्लायनाय जाबाय। इउपिएल हानजायाव थानानै समाजारि बेरेखा मावनायनि थाखाय एबा गुबुननि बिसिखौ लाना खारनायनि जाहोनाव बिबाननिफ्राय बोख्लायनाय जाबाय। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।